Sonay dayo ओंखारखांबाय आङो थांनोसै Hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ टेक्लानि थाखाय बिराद स्पेशलमोन आरो किन्तु जोंहा टेक्लाया माने हिमालयान बाइकखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय आं बुंनानै दोनदोंमोन नालाय जे बिदि होगोन दे होननानै ओमफ्राय होनाय जायासै आरोना बेखायनो बिराद दुखु जानानै दंमोन बियो ओमफ्राय जोङो दिनै सानबाय र' श'रुमाव नायना फैनो एभेलेबल दंना गैया बिदि होननानै ओमफ्राय आरो माखासे आं इनार वेयार्सफोर बायनांगौ दङ स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय फैबाय दिनै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै बैयाव थांगोन आं बेयावनो बायो आरोना इनार वेयार्सफोरखौहाय थांसै नांबाय ना नांथारबायनामोन गारिया पांचार जादों हा पांचार जादों गारियानो पांचार जाबाय दाबो जानायखौ नुवाखै पांचार इतना अच्छा दिख रहा है तुझे चलो ओमफ्राय नै आङो लाबाय आरो माखौ लानांगौ लाबाय ओमफ्राय आरो जेबो बायनांगौ गैयामोन ड्रेसेस आं बायनो गोसो गैया बेखायनो बायथ'आसै आरो जेबो ओमफ्राय बिलिं जागासिनोमोन बेखायनो एसे मिरर नुनायखाय आरो भिडिअ लाबाय आरो एसे मा होनगोन मोजां मोनोना आंथ' बिराद मोजां मोनो आयनानि खाथियाव थानो ओमफ्राय लाखांबाय ने थांसै दायो जल्दि टेक्लानि थाखाय नायहैनोसै हिमालयानखौ नैयाव नायनो नागिरदों जोङो सहिला प्राइवेट लिमिटेड चलो हम चलते हैं चलो स' बेयावहाय जोंनो कालारखौ चुज खालामनो होदों आरो नै नोंथांमोना नुगासिनो ब्लेक वाइट ब्लु रेड ओमफ्राय बिदिनो ग्रिन बहुतथा कालार दंमोन आरो बेखौ ओमफ्राय उनावहाय जोङो ग्रे कालारखौहाय सेलेक्ट खालामदोंमोन आरो टेक्लाया मिथिबाखौ मोजां मोनलायलायगोन बे बुकिं खालामनायखौ माने दा मोनथ'खायानो आरोना 3 मान्थसो नांखागोन आरो ओमफ्राय दायो बुकिं खालामना गालांसै आङो 3 मान्थ to 1 मान्थआव मोननो हागौ ना 2 मान्थ नांखागोन नो देलाय गाखोनायलाय नोंखौ माबायसा नुयो नायनो
Vietnam. Mau tuh yang orang kamu gitu? Skirt pindah lu sama? No, lagi soda lu. Lihat le. Lucu kan ya kamu nak ni? Ini salah kok. Oh iya, sulai jenis puan ada. Buhur, gudur. Ini dah sulai dulu. Ini bhala lucu. Bala sih, 1600 loh sih di orang ni. Beli baik kome, Himalayan itu besi loh. Tekla tuh marketnya. Mau sama dah. Yang ada harga. Beli baik tapi comfort. Hah? Beli baik tapi comfort. Comfort. Itu gudur. Makanya ini usor dekor le बहुत दाम होगी तो दूर बड़ा बहुत देखता है. Full mayo Gemsri. किमान दिनत पाबो? Sai lo na bo jiman jaldi ha. इमान का चीनी पे लाई है. 2 months ना 3 but then almost 3 months. किंतु मालूम है मैंने इसे ठब्बू हुई है. Itu confirm na. नाम oh नाम ya grey color tuh halak bayi dari sini kami sih berat happy dengan Tekla yang mix tuh akhir dah booking kalam naik ke mix bato mana mix bato berat happy jaga nara gari hana pam sarza bayi ba angga kena nih tikam na payah tu nggak jauh nih Gari ni pam sarza nih ketika nu payah balai buri tang nanu amba. Ompai karena nama. Ang bezambis le mama gari ni pam sar tik kalam nih azu tiang gari ni pe ungkara balai buri zada omprai biau ha kalaman nih bai sigang hai kalam gana ingkainya jeng sigang ting hai tang fin be কি বস্তু হইছে এসু মান ডাঙৰটো কেনেকৈ বনাই আছে এনে নাই জিগ বনাও Apa dia tu juga? Sulit tak? Itu change kau mana lagi? Nak apa pun sih kan? Gari pakap gasnya dah ya. Gari yang pakap pangla dah ber. Mai leh. Siapa kamu? Ha? Maya? Zabai. Sop mo장 zazubai dayo jangan tangnasai. Iya. चलो फिर चलते हैं ini जों जेबो जानो गोसो गैयामोन ओमफ्राय उनावहाय लामायावहाय नै माबा माबि फानोना इदियावहाय बै बोग्रि फिसाया बेखौ जानो बिराद गोथाव मोनो आङो ओमफ्राय लावदुमा आरो बादाम जानो होनना बुंबाय ओमफ्राय बायबाय आरो आं बिराद गोथाव मोनो बै बोग्रि फिसा मोनोना बिराद गोथाव मोनो आं गारियावहाय थांबाथाय जानो गाइस आं नै बोग्रिया जाबाय आंनि फेभरेट ओमफ्राय बियो लावदुमनि बादाम
मोनफैबाय जोङो गथ'फोरा जि गेलेबाय थादो परि जाबा गरनाङा पर्दायाव टेक्ला इथि फैलाय नोंनि थाखाय मोनसे सरप्राइज दोङो इधराव दे बुं दे इथि फैथो नोंनि थाखायथ' दा हिमालयान बाइकखौ जोङो बुक खालामना फैबाय माबायदि टेबोलाव लेखा जादों खुसि मोनदोंना मोनाखै हा थिगानोल' आं सानदोंमोन नोङो बिराद खुसि जागोन ना होननानै ना खुसि जासै मा कालारखौ नांगौमोन नोंनोलाय जेबो सानाखै बेफोरखौ इसके फेस में हंसी देखकर मुझे पता चल रहा है थैंक यू तो बोल दो एक बार थैंक यू थैंक यू नो नोंनि नामाव लाखायाखै आंनि नामावसो लाखादों गारिखौ गोसो जाबानो आंलाय लांनो हागोनलै बाय बाय हा गारिखौ नायनो इटस फाइ होमबा